हेलौ एभरिवान, रायजोफोरनि गोदान ब्लगाव फैलायबाय। एसे आङो गार्डेनाव हाबदों आरो हाग्रा माने बिराद हाग्रा दुनानै दङ आरोना। एसे हाग्रा साफा खालामनो नागिरदों दिनैहाय। माने आङो साफा खालामगासिनोआनो, एसे साफा जाखाबाय आरोना। थ' नोंथांमोननोबो आङो एसे दिन्थिलांगोन। जायफोरा इन्टारेस्ट थानाय नायलांदोलाय। आङो एसे आबादबो दिन्थिलांनि आरोना, नायलांबाय थादो। चक्लेटआ बिराद मोजां थाइबाय, दिनै थाइहांबाय। ओरैबायदि बरिया, फिसा दंफांबाबो होथारो माने थाइनाया। नै ओरैबायदि बरिया थाइबाय, एकदम दालायाव दंलाजोबो आरोना। नै गोजौआवबो दङ। आङो एसे माने हाग्रा साफा खालामगासिनो दङ। बिराद हाग्रा दुजोबनानै दं। दैज्लां बोथोरनि खोथाथ', ओरैबायदि माने हाग्रा, उफाय गैया। ड्रेगनाव माने एसे साफा खालामगासिनो। नै हाग्रा जाजोबदों गुदियाव, ओरैबायदि हाग्रा, उफाय गैया, बेखौ साफा खालामथारनांगोन। माने एकदम हाना होजोब्बाय आं। नै एकदम हाग्रा दुजोबनाय, एसे साफा नुदों आरो। बिदि हानानै होयोबा मोजां जायो। हाग्रा थैनायनि मुलि होयोबा एसे माने दा दैज्लां बोथोराव हाया गुरै जालांजोबो, बेखायनो एसे हाना होबाय आङो। नै आरो दंबावो, माने बिथिंजाय बेखौ फुरा हाजोबनोसै आरो। ड्रेगन नै गोदान गोदान फैगासिनो, खिलिगासिनो। नै गोदान गोदान बिथिंजाय नै फिथाइ जागोन बियो। नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय थागोन। आङो दा एसे साफा खालामनानै लादिनि आरोना। बिराद गरमबो बोथोरा, ओरैबायदि गरम थ' थानोनो हाया बे साननैसोआ ना। थ' अखा हाबाबो समस्या, सान्दुं दुंबाबो समस्या, बिराद जारला जाबाय। दा एसे हाग्राखौ आङो साफा खालामना लादिनि। नोंथांमोननो एसे आङो दिन्थिलांबावगोन आरोना, नायलांबाय थायोब्लानो जाबाय आंजों लोगोसे। एसे साफा नुबायना, गुदि गुदियाव बेबायदिनो एसे साफा खालामना होबाय आरो। नै थ' ओरैबायदि हाग्रामोन नङाबा। फिथाइ दङ नै बेयावबो आरो बिथिंजाय गोरलै ओंखारबोदों। नै मोनसे बे फिथाइ जागोन, उफाय गैया। बिदि साफा खालामाबा जाया। माने दैज्लां बोथोरथ' एसे माने हाग्राया बिराद रज'यो। थेवबो एसे साफा खालामना होबाय आरो दंबावोसो नै बिथिंजाय, बेफोरखौ साफा खालामजोबनांगौ। बिराद गरम माने बोथोरा। बिथिंजाय दङ भेनिला, भेनिला गार्डेन। नैबे भेनिला। बिराद गरम, एकदम हाला नै, मेंनाय मोनबाय माने। थ' एसे हानायखिनिखौ आङो साफा खालामबाय आरोना। थ' नोंथांमोननो एसे दिन्थिबाय। इन्टारेस्ट थानायफ्रा नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। थ' बिदिनोसै, आबादारि जायोब्लाथ' आरो नोङो खस्थ' खालामनांगोन ना। माने फिथाइया गायनानै दोनोब्लानो ओरैनो थाया, बहुद मेहनत खालामनो गोनां जायो आरो खस्थ' खालामनो गोनां जायो गासैबो खेथियावनो ना, गोबां खस्थ' जायो। नै एसे साफा खालामबाय आरो बरिया नुयोलै साफा खालामबा। थ' एसे दिन्थिलांबावनि, माने फिथाइ दङ दै ड्रेगनानो फिथाइ थाइबाय एकदम। एबाराव बारा बुरजा जानाय नङा, 15 केजिसो जानो हागौ आरोना। ड्रेगनालाय माने गैया नङा, फ्राय फिथाइया दंसाबो आरोना, थाइदोंमोन। नै गोजौफ्रावबो दंलाबायो, बेबायदिनो थाइगासिनो, देरथ'वाखै दाबो। नै बेबायदि दंलाजोबो आरोना। थ' बेफोराव नै लाजोबदों, गोदान गोदानबो फैगासिनो दं। वाव, नैथिं दंलाजोबो। नै नैबे थाइसेया बिराद गिदिर दै। नैबे नै बेबायदिनो दंलाजोबो, बिथिंजाय दंजोबो आरोना। नै थ' बेहाय गोमोन दंलै थाइसे, नै मोनबाय। वाव, बेबायदिनोसै। गोमोना माने फ्राय फाननाय थांजोब्बाय आरोना, दा गोथां गोथांल'सै। नै फुरा गोथां गोजा। दानिया फैदो लोगोफोर, आङो एसे दस्रा आबाद दिन्थिलांदिनि। नैबे चक्लेटखौ एसे दिन्थिदिनि आरोना। नै नैबे चक्लेट नै देरबाय दै दंफाङा, माने फुरा ग्रथ लाबाय। नायदो नै आंजों समान जाबाय मथा मथि बियो। थ' बेहाय दंजोबो, आङो दाखालि माने दिन्थिनो हायाखैमोन। बारियावहाय बेबायदि दंजोबो आरो। नै खायफा खायफा गाहाय गाहाय आरो खायफा खायफा ओरैबायदि देरबाय, थ' माने बिबार लाबाय आरोना। एसे दिन्थिनि। केमेराया बारा मोजां नङा दै, आंना एसे दिगदार। नायदो नै बेहायनो बेबायदि फिथाइफोर दं आरोना, बिबार दङ। आं एसे दिन्थिगोन, थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय। ओमफ्राय नै माबायदि फिसा फिसा बारबोदोंना, नै बेफोर गासिबो बेबायदि फिथाइ जाजोबगोन आरो नै थाइबाय। बेयावबो बेफोरो ग्रथ लाजोब्बाय आरो नै फुरा देरबाय, लासैनो बिबार लासिगोन। बेबो दङ, बेबायदिनो दंजोबो। नैयावबो दं, नै बिथिंजाय दङ, नै बेफोरो गासिबो आरोना। बे जाबाय भेनिला फुलि। नै बिराद बरिया रोदोमबोखादों। नै मादार प्लेन्टआ बिराद मोजां दै बियो, एकदम नै गिदिर गिदिरखा, माने ग्रथ लाजोब्बाय। नै नैबे फांसेयाबो फांनैसो दङ बेहाय गोजौ गोजौ, बेबो एकदम गिदिर गिदिर। बिथिंजाय नै बिदि दंजोबो आरोना फुलि बियो, बेफोर फुलि गोजा आरोना। बेबायदि फुलिफोरखौ लाखिनानै दोननाय जादों नैबेयाव नै। बिदिब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, गोलाव जालांबाय थायो भिडिअआहाय। थ' बेखायनो आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय। गोबां खामानि दंबावो, नै बारियाव बिराद हाग्रा जाजोबनानै दं, माने गय बारियावनो लागायना होदोंमोन आरोना। थ' बेबायदिनो गासिबो बिथिंजाय उनथिंजाय दंलाजोबो, ओइ नै बेयावबो दं, बेबायदि दंजोबो आरोना। कक'वा बा चक्लेट थ' गोबाङानो गायगासिनो आरो जों नुबाय थानो मोनखायो इउटुबफोरावहाय ना। थ' बेखायनो आङो बारा बुंनो सानाखै आरो, एसे गायदोंमोन आंबो। थ' बिदिब्ला गोलाव खालामला, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला एसे शेयार खालामनानै होदो आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, गोजोन्थों, बाय बाय।